टंला दख'रा रोजा रोजा बर' ट्राइब्स साबायखर बावनाय थाबाय। आफादनि हाबाफारि जानानै बायदियै बेखौनो बुंनो दिनैनि सानदों। हाबाफारिखौ गिबि समाज सामलायनो थाखाय 1971 सासे आफादगिरिनि मायथाइनिफ्रायनो बा सामलायगिरिनि गोनांथि जानानै टंला दङ। दख'रा बर' फरायसा दा आफादा बेखायनो जोनोम दिनैनि जि जादोंमोन आरो बेयाव गिबि सोलोंथायारि सावरायमेल, आफादगिरि हिसाबै बे दिपेन्द्र सावरायमेलखौ ब्रह्म आरो सामलायनो गाहाय थाखाय नेहाथारि हिसाबै रनजित बर' जोङो बिथांमोननि दैदेननायाव सामलायगिरि सायख'नानै दिनै लानाय जादों। टंला दख'रा बर' दा फरायसा बेखायनो आफादा 50 बोसोर दिनैनि जि आरो 50 बोसोराव सामलायगिरि आङो बिथां जिहेथु दिपेन बर' गल्डेन सार, जुबिलिखौ खुंनो टंला मोनदों, जुफाम आङो बेखौनो फरायसालिनि बिमुंफोरा भाग्यबान होनना बिथांखौ सानदों जे सिनायथि लानो थाखाय गोलाव गुरै सम खालामखाबाय। 1971 लोगोसे मायथाइनिफ्राय जोनोम गांसे जानानै आखाइजों बरायनानै आं लानो गल्डेन गुरै जुबिलिखौ आं खुंनो खावलायनाय थाबाय। मोननानै आं टंला दख'रा एबसुनिफ्राय आफादगिरि हिसाबै आं गोजोननाय मोनदों आरो रायजो राजा आं बेखौनो खावलायनो सानदों, जिखिनि रायजो राजाया साबायखर थाबाय बिथां मदद आरो सारनिसिम। हेफाजाबनि लोगो गेजेरजों लोगोनो जोंनि दिनैनि सानथामनि हाबाफारिया सोलोंथायारि मेहेरगोनां सावरायमेलखौ जानो थांगासिनो दङ। सामलायलांनो थाखाय आङो आं गुरै बेखौनो खावलायनाय थाबाय। रायजो राजासिम आं साबायखर बावहरदों। सोलोंथायारि गेवलां सावरायमेल मेलनि बेखेवगिरि दानि मेहेरगोनां बिटिआरनि आरो मानगोनां मावफुं सोद्रोमा बिबुंथिनि प्रमद बर' सार गेजेरजों बिथाङा फैगोन। बिथाङा जोंनि दिनैनि गोदान गेवलां मेलनि सोलोंथाइनि गाहाय खान्थि आलासि जोंनि आरो फरायसाफोरनि जिउ एबसुनिनो राहा दानाय आफादगिरि मानगोनां बिथां बे दिपेन बर' सार सोलोंथायारि बिथाङा गाहाय सावरायमेलखौ आलासि महरै बाहागो लागोन। बेखेवनानै होलांबाय। आं बेखौनो खावलायनो सानदों, दख'रानि आफादगिरि हिसाबै जाहाथे गाबोन आरो समफोर जानो गोनां साननैनि हाबाफारियाव दिनै जाबायदि लोब लोब फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों आरो गाबोननि आरो समफोरनि हाबाफारियावबो जाहाथे लोब लोब फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाबखौ मोनगोन होननानै आं आसा फारिदों। दख'रानि सिङाव गोबां जोंहा बर' बिजोंनि फरायसालि दङ, नाथाय बे फरायसालिफोरनिफ्राय जिखिनि रिजाल्टखौ जों मोनदों थांनाय नैबे 5, 6, 7 बोसोराव बारा खिन्थु गोजोनथाव नङा मेट्रिकनि रिजाल्ट। दा बे हिसाबै खामानि मावबावनांगौ दङ जोंहा जथेस्थ', आरो बेयाव जोंनि फरायसा, जोंनि बिमा बिफा, जोंनि फोरोंगुरु आरो जोंनि बर'निनो माहारियारि आफादफोर बयबो जथायै जों खामानि मावनांगोन। आरो बयबो जेब्ला जों खौसेयै जयै खामानि मावोब्ला बे रिजाल्टखौ जों आरो मोजां खालामफिननो हागोन, आंनियाव बे फोथायनाया दङ। दा जोङो मिथिबाय, एडुकेसन पलिसिया सम सम फैबाय थायो, बे गोदान बाथ्रा नङा। आरो निउ एडुकेसन पलिसिया जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइ लानायाव माबादि बेखौ मदद खालामगोन खालामा, बेखौ जों जेब्ला बेखौ एप्लाइ खालामनाय जागोन, जेब्ला बेखौ लन्च खालामगोन जोंनि बेयाव, बे समावसो जों हमनो हागोन बियो गमामायैनो जोंनि थाखाय बेसेबां बे बेनिफिटेड जागोन। जों दा जेबो बुंथ'नो हाया। जों नायदों जे बेबायदि एडुकेसन पलिसिसफ्रा सिगाङावबो गोबां फैदों। नायदों, 1968आव खनसे फैदों, बिनि उनाव 1986 बेयाव खनसे फैदों, जों बयबो मिथिगौ। बिनि उनाव 1992 बे एमेन्डेड बे बिला, बेयावबो बे खनसे फैदों, आरो 2020आव आरो खेबसे बे फैबाय। खिन्थु बेखौ दासिमबो बाहायनाय जायाखै, बाहायनो हायाखै। दा बे निउ एडुकेसन पलिसियाव गोबां बाथ्रा दङ। आङो नैबे दिनैनि जिखिनि बेयाव अडियेन्स दङ, आङो बेखौ बारा गोलाव आं बेयाव लानो सानाखै।